खुलुमबाय रायजो राजाफोर। आंनि मुङा सुनिल बर'। आंनि जायगाया बिजनी पानबारि होनो, दैमुगुरि होनो गामिया। बे जाहैबाय आंहा हिन्जाव खारदोंमोन। बे हिन्जाव खारनाया दिनैसिम मास मोननै जाबायमोन। मास मोननै जानायनि बेलायावबो सिगां फार्स्ट खारजेननाय समाव जाय हौवाजों संगिता बसुमतारिया खारदोंमोन, आंनि हिन्जावा, बे हिन्जावा जाय खारदोंमोन लांदोंमोन बे हौवायाबो गामि खाथिनिनो बोरगाव दिलाफारा मनजय बसुमतारिमोन। दा बेजों खननैसिम थांलाय फैलाय खारलाय बारे बारे बिसार जानायनि उनावबो थांलाय फैलाय खारलायबाय थानानै खननैसिम केसआ गदों। बे केसआवबो हमनानै लाबोदों, गामिनि रायजो राजा बिसार खालामदों आरो उनाव दरखास्त' एप्लिकेसन होलायनानै एबसुनिफ्रायबो हमना लाबोदोंमोन। बे हमना लाबोनायनि उनावबो बिसार सिसार जाखांबाय। जाखांनायनि उनाव दिनै जाबाय, मास मोनसेयानो जाबावनोसै, फैगोन होननानै आसा खालामनानै दंमोन। अबावबाफोर खुरमा जाथिनाव दंहैयो सानदोंमोन, नाथाय आं खबर लागासिनो सिरि सिरिनो। दा बुंनाय मथे मानसिया बेजोंबो दं होननाय खोनादों। दा आंनि नागिरनाय समाव आङो बिदों नङाबो नामा सानगासिनो। दा नेक्स्ट खारफिननायाव खननै खारनायनि उनाव आरो दा खनसे खारफिनबावबाय। बे खारनायनि उनाव आन्दाज बहुद खालामदों आरो बहुद इन्जय खालामदोंमोन। दा बेजों दं होननायबो खोनादों। दा मानसिया सोनाब साइडखि दं होनदों, जेरावबो कम्पानियाव थाङाखै। दा बेनि थाखायनो गासिबो रायजो राजानिसिम खावलायो। बेहा गथ' सासे दङ, फिसाला, बड'सायाव फरायोमोन, थाखोनैयाव मोनबायमोन। आंबो बै समाव कम्पानियावसो दंहैयोमोन। दा जाथाय जानायनि उनाव आं सफैदों, मोननै जाथायखौ मोनफैदों। मानसिखौ नागिर नागिर आङो मोनफिननाय जाजोबदों। बै मनजय बसुमतारिजोंनो मोननाय जादोंमोन। दा उनाव बिमा बिफानाव आलासि जाहैनायाव दा खारफिनबावनानै दङ। मास मोनसेयानो जानोसै, जाबायानो। दा बे मनजय बसुमतारिजों दंहैयोना ना सोरबा हौवा गोदानजों दंहैयो, दा खुनु प्रुफखौ मोननाय जायाखै। खोनानाय मथे सोरबा हौवा गोदानजोंबो होननाय खोनादों आरो खोनानाय मथे बे मनजयजोंनो दं होननायबो खोनादों। दा हमनो हायाखै। आङो सिगांनि बायदि लेखाबो होफिननो हानाय जायासै। मानो होनबा थाखा फैसानि बहुद जामेलायाव गोलैनानै दङ। बेनि थाखायनो नागिरनो होनबाबो नागिरनो हायासै। दिनै गथ'आ गोदाव सोराव दङ, आंबो गोदाव सोराव बायदियानो जानानै दङ। ओंखाम ओंख्रि संनो, गथ'खौ स्कुल दोनलांनो उसुबिदा जानानै दङ। दा गथ'आ बिबैमोननाव दङ। बिबैमोननाव थानानैबाबो गथ'आ सान्थि गैया। मानो होनबा आंखौ लेंहरगासिनो, न'आव फैनो नागिरगासिनो। बे गथ'खौ लाबोनानै आं मा खालामगोन? दा बेखायनो आंनि हिन्जाव संगिता बसुमतारिखौ जेरैखि जायगा गामियाव थाया मानो बियो फैफिननांगौ आरो बेखौ बयबो हमना दोननांगौ। सोरजोंबा बियो हौवा गोदानजोंबाबो हाबा जादोंबाबो बिसोरखौ रावबो मिन्थिनायबो जायाखै जानो हागौ। दिनै आं जेरावबो नागाराखै। नागारबा बियो मालांखौबो मोनसिगौमोन खोमा। आं नागारनाय जायाखैमोन, फैगोन साननानै आसा थानानै दिनै आङो संगिता बसुमतारिखौ मिजिंथिबाय थादोंमोन, नाथाय बियो फैयाखै आरो बे खारनानै दङ। गामि ओनसोलाव थाबाथ' बयबो मानसिफ्रा सिनायगोन आरो सासे हाबा गोनां, हौवा गोनांखा, गथ' गोनांखा हिन्जावखौ लानानै बैहाबो मालाय बोरै सान्थि। आरो जाय बै गोदान हौवाया लादोंमोन बे हिन्जावखौ लागोन, बेबो मिन्थियाखै खोमा सिगाङाव खारनायखौ। खननै जाथाय सासे हौवाजों खारनायखौ बेबो खिजान मिन्थिया जानो हागौ। दा खोथाया थिग बे सिस्टेम थांनानै दं। आंनि खोनानायाव गोदानजोंबो खारदों होनदों आरो बेजोंनो बारे बारे एसेबां खारबाय थानानै रायजो राजाखौ मेगन खाथेनानै बे हौवाजों खारबाय थादों बा बे हौवायानो लांबाय थादोंमोन।
नाथाय एथ' हरखाब बोरै गोदानदों मोनखो आं बिदिबो सानदों। बेखायनो गोदानदोआनो जा गोजामदोआनो जा जाय हौवादों थादों बेनिफ्राय गोजानाव जाथों बा बे जायगा एरिया गामि एरियायाव बे थानो हाया जाथों। मानो होनबा बेखौ साननो हागौ हाबा जायाखै गथ' गथाय गैया सिख्लायैनो होननानै सोरबा लांनोबो हागौ। नाथाय बेहा गथ' दं फिसाइ दं आंनो आरो बिनि खारनाया बारे बारे खारबाय थादों। सासे हौवादों लगे लगे खारनानै सानथाम सानब्रैनि उनावनो दा गोदान खारफिननाय जादों। दा बेखायनो जेरैखि गामि बिथोराव थाया मानो बिसोरखौ हमनांगौ बा आंनो खिथाहरनांगौ। कन्टेक्ट नाम्बार मबाइल नाम्बार होनाय जागोन। बिसोरो खोनानाय मथेथ' सोनाब साइडआवनो दं होनदों हाबा जादों ना जायाखै आंनि खोनानायाव माबा मन्दिराव हाबा जादोंमोननो सोरबा बुङो लोगो होननानै बिदि थालायनाय मोनसे न'खराव खोनादोंमोन। नाथाय प्रुफखौ मोनथारनायबो जाथारासै। दा बेखायनो जेरावखि थाया बिसोरखौ हमनांगौ आरो आंनिसिम खिथाहरनांगौ। गोजोन्थों।